हारिमुआ हारिनि सिनस्रि गेजेर जनाय दख'रा हारिमु आफादनि आफादगिरि बिथांनि बिबुंथि। थांनाय 2 एप्रिलनिफ्राय लानाय मावबादाया मोजाङैनो सोलिगासिनो। धेमाजि जिल्ला जनाय मुखुमानि सिङाव थानाय बयकन गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद, गेजेर जनाय दख'रा बर' थुनलाइ आफाद, गेजेर जनाय दख'रा हारिमु आफाद मोनब्रै आफादजों फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ लोब्बा लाखिनानै मोनसे हारिमुआरि मावबादा लानाय जादों। थिग बेबायदिनो दिनै बे मावबादाया गेजेर सौफैबाय। खोब गोजोनथाव देग्लाय रंजालि बैसागुखौ मोजाङै खुंफुंनो लानाय हाबाफारिखौ नुनानै गेजेर जनाय दख'रा ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायदों। बेजों जनाय दख'रा दुलाराय हारिमु आफादा फैबाय थानाय रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां बरायनायजों लोगोसे बिदाय होगोनखौ दिनै खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायो फै जों मिथिनानै लानि। बैसागु बोथोरा सफैलायबाय दाउ खौवौनि गाबनायजों मिथिंगानि महरा गोदान महर लादों। बे समाव दंफैयो आङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गेजेर जनाय दख'रा बगैगुरि गामियाव जे मिडल जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों मिडल जनाय दख'रा हारिमुआरि आफादा मोनसे हारिमुआरि मावबादा लादों। बे मावबादायाव दिनै थांनाय 2 एप्रिलनिफ्राय लानानै दिनैसिम जागासिनो दङ। बे जानाया माबायदि जादों माबायदि जायाखै बिथांमोननिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनो लागोन दान्दिसेनि उनाव। बे समाव आंजों हेफाजाब होनाय केमेरा पार्सनखौ बेवहाय जिखिनि जे सोलोंनाय हाबाफारि लादों बिथांमोनखौ माखासे दिन्थिनो थाखाय नंगौ। बे समाव आङो गेजेर जानाय दख'रा हारिमुआरि आफादनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन। बिथांमोना जे बेवहाय थांनाय 2 एप्रिलनिफ्राय लानानै दिनैसिम मावबादा लादों। बे मावबादानि सायाव आङो बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनो लागोन। फरायग्रोना लानाय जाबाय। गिबियावनो गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आङो बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि फंबायनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिग्रोबाय। बे समाव नोंथांमोना बेसेबांसो आग बारायदों बेवहाय? दा जोङो बुंनो हायो, जोङो जा हारिमु फोरोंथाइ बादा, बे बादाखौ जोङो थांनाय 2 एप्रिलनिफ्राय जागायनानै जोङो 13 एप्रिलसिम लागोन। आरो जाखिनि जों दिनै 10 दिन मोसानाय फोरोंबाय, बे फोरोंनायाव आङो मोसानाय आरो जों खाम सिफुं सेरजा हुनाय बेयाव गोबांखिनि सोलायनाय नुदों होननानै आं बुंनो सानो। मानोना जोङो गुबुन बोसोरनिख्रुइ देग्लाय एसेबाबो सिगांसिन दावखोनाय नुदों। आरो जोङो जा मोसानाय 80निख्रुइबो गोबांसिन बिनानावमोनखौ लानानै जा फोरोंदों, बेखिनियाव दिनै गासिबो मोनब्रैसो आयदानि सायाव हाबफ्रामजोब्बाय होननानै आं दिनै बुंनो हायो। आरो दा गेजेर जनाय 65टा गामि दं होननाय खोनादों। बेवहाय बेसेबांथा गामिनिफ्राय बाहागो लाफैदों? दा बेयाव जोङो 65 गामिनिफ्राय जोङो माखासे थांलाय फैलाय लामानि एसे उसुबिदाब्लाबो जोङो देग्लाय मोनफ्रोमबो आफादनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, दख'रा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बेजों लोगोसेनो जोंहा आबोब, बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद, बे मोनब्रै आफाद आरो बिसोरनि नाजानायजों जा मोनसे जोङो बर' हारिमु आफाद देग्लायसो जोंनाव गेजेर जनाय दख'रायाव दाजानाय बे आफादा दिनै बिथांमोननि बिथोन बायदियै जाखिनि जों खामानि मावनो हादों, बे मावनो हानायाव बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि हेफाजाब होनायजों सिगां जिबायदि एसे गोग्लैसोदोंमोनब्लाबो देग्लाय माखासे लामा सामानि प्रब्लेम थाब्लाबो आं सिगांनिख्रुइ देग्लाय ओंखारनाया आरो मोसानो फैनाया गोबांसिन होननानै आं देग्लाय नुनो मोन्दों। आरो बेजों लोगोसेनो 65 गामियाव जोंहा दिनै 55सो गामिनिफ्रायनो जों मोसानो फैनायखौ नुनो मोन्दों। आरो बे समाव मावबादा जे लादों बेवहाय बे मावबादानि सायाव बबेनिफ्राय फोरोंगिरिखौ लाबोनाय जादों? बे मावबादाखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि हेफाजाब होनायजों सिगां जिबायदि एसे गोग्लैसोदोंमोनब्लाबो देग्लाय माखासे लामा सामानि प्रब्लेम थाब्लाबो आं सिगांनिख्रुइ देग्लाय ओंखारनाया आरो मोसानो फैनाया गोबांसिन होननानै आं देग्लाय नुनो मोन्दों। आरो बेजों लोगोसेनो 65 गामियाव जोंहा दिनै 55सो गामिनिफ्रायनो जों मोसानो फैनायखौ नुनो मोन्दों। आरो बे समाव मावबादा जे लादों बेवहाय बे मावबादानि सायाव बबेनिफ्राय फोरोंगिरिखौ लाबोनाय जादों? बे मावबादाखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै जोङो
ओनसोलनिनो एफि मानगोनां तरुन गयारि बिथांखौ बेखेवहोनाय जादों 2 अक्ट'आव आरो बेजों लोगोसेनो जोंहा फंबाय सानै फोरोंगिरि हिसाबै लाबोनाय जादों। फंबायमोना रौतानि आगोमा बसुमतारी आरो धीराज रामसियारि फंबाया मोसानाय फोरोङो आरो आगोमा बसुमतारी फंबाया खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा हुनायखौ फोरोङो। आङो बुंनो लुबैयो फंबायमोना जोबोद खस्थ' खालामदो। जोंनि माखासे आसा आरो जोंनि मिजिंफोरखौ नुनानै जों आसा खालामदों फंबायमोननि माखासे फोरोंना थांनाया जोंनि इयुनाव जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोननियाव मोनसे रोंगौथिया हाबना थानानै जोङो जिबायदि बोसोरथाम गुबुन बोसोरफोरावबो जों सिगांफोर 3 बोसोर जिबायदि फोरोंनायाव जों मोनसे मोजां फिथाइ मोनाखैमोन, नाथाय देग्लायनिफ्राय जों मोनसे मोजां फिथाइ जोंनि एरियायाव गोग्लैसोनाय एरियायाव मोजां फिथाइ थायगोन होननानै सानो। आरो बेजों लोगोसेनो जोंनि जायगायाव मोनसे क्रिस्टि मोनसे बागुरुम्बा मोनसे मोजां बैसागो मोसाग्रा ग्रुप जों हान्जा दिनैसिमबो दिहुननानै बा सायख'नानै लानो हायाखैमोन। नाथाय देग्लायनि बेफोरबायदि रंजा बाजा रंजानाय मोसानाय जिबायदि जों खौसेथि ओंखारबोनायखौ नुदों आरो मोनफ्रोमबो आफादनि अननाय आरो हेफाजाब होनाय बेखौ नोजोर बोनानै देग्लाय जोङो गासैबो मोनसे रायलायनायनि गेजेरजों देग्लाय जोङो मोनसे क्रिस्टि हान्जाखौ जों फोथांनानै लाखिगोन होननानै आं मिजिंथियो। गोजोननाय थाबाय। गेजेर जनाय दख'रा हारिमुवारि आफादखौ हेफाजाब होनाय बिथांमोना बैसागु बोथोरखौ बरायनो थाखाय लाहार फाहार लादों। बेसेबांसो जोङो जा एप्रिलनि 2 तारिखनिफ्राय 14 तारिखसिम मोसानाय बादा लादों। बे बादाखौनो लानानै जों फैबाय थानाय 14 तारिखआव मेसाखि होननाय मोनसे जायगायाव बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौनो लोब्बा लानानै दिनैनि दा मोसाबाय थानाया जोबोर मोजाङैनो जाबाय दङ। लोगोसेनो जों बै जा मोसाबाय थानाय फंबाय बिनानाव बा खाम दामनाय फंबायफोरखौ जोङो मेसाखि हालामाव बै दिनखालि मोसानाय लांगोन होननानै जों दख'रानि लोगो नेहाथारि हिसाबै आं बेखिनिखौ बुंगोन। नोंथांमोननो उननि समाव दिन्थिलांबाय थानो नाजागोन। जनायनिफ्राय आं गौतम बसुमतारिनि खौरां बड'लेण्ड बुब्लि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360